BPF long live Agama Mulari Zindabad Agama Mohilari Zindabad BPF long live Tridip Kosari long live Robinson Mosari long live Tridip Dimari long live Agama Mohilari Zindabad BPF long live Des जासिगोन दे गिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय दा जोङो बे बुब्लियाव बेखौनो फोरमायगोन नैबे फैबाय थानाय बिटिसिनि जि बिसायख'थि बेवहाय जोङो सनितपुर जिल्लायाव जितु 18खान गामि हाबसनदों बिटिआरआव बेवहाय जोङो बे 18खान गामिखौ सनितपुर जिल्ला बिपिएफ कमिटि हिसाबै जों जोथोन लादों जोंबो केम्पेनिं खालामबाय थादों बे रायजोआ जोंजोंनो दङ आरो दिनै बे मेलावहाय जोङो बेखौनो फोरमायदों रायजोखौ फैबाय थानाय समाव जोंनि बिपिएफ राजनितिक जि हानजा जोंहा चिफ बा आगोलनि बारग' चिफ दानि आफादगिरि जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआव जा सरकारा निश्चय फैगोन जों बेखौ नोंथांमोननो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोङो रोखायै फोरमायबाय आरो सरकारा जाखागोन निश्चित आरो रायजोआबो जोंखौ गोबां मदद खालामदों आरो बे सथाय नो मेलनि रायजोआबो जोंनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों खोथा होदों आरो जयेन्ट सेरेमनि जोंबो जयनिं जों खालामदों बिथांमोना गोबां लोब फैनानै जोंखौ सहाय खालामदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना बिपिएफनिनो भटखौ होगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों जिहेतु दिनै जयेन जानाय हाबाफारिखौ साबैसे रायजो राजाफ्रा जयेन जादों बेवहाय दिनै जों नुनो मोनदों आरो नोंथांमोनाबो निश्चय नुखादों बाव 200निबो गोजौ रायजोफोर बाव गेदारिं जादों जितु गामिया फिसा बेवहाय दिनै जयेनाव नङाब्लाबो 60 सासो बाव जयेन जादों नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायथिदों गामिफोरा गोदानै सोसनजादों बै गोदानै सोसनजानाय गामिफोराव बिपिएफनि सोद्रोमाफ्रा बा बिपिएफ दोलोआ थांनानै भट बिहैनो लाजिनांगौ होननानै नोंथांमोनखौ बुंदों दा नोंथाङा बिनि सायाव मा कमेन्ट होनो सानदों आच्छा जे बिथांमोना बे बाथ्राखौ गोबां बुंथिनायखौ जों ससियेल मिडियायाव नुदों नंगौ किन्तु जोङो बुंगोन बिथांमोना बे सनितपुराव जायफोर गामिफ्रा हाबसन जादों 18टा गामिया बेवहाय जोङो गोबां जोंनि आगोलनि बिपिएफ सरकार थानाय समाव जोङो गोबां खामानि मावदों बाव रायजोआनो नुदों जोङो बुंनो हायो सनितपुरनि बाटासिपुर हालामनि जे मिलन स्कुल बाव 50 लाखनिबो गोजौ बाव स्कुलनि बिल्डिं मोनसे बानायना होनाय जादों आरो बेवहाय राङापारा कलेज बाव नुदों ट्राइबेल हस्टेल बेवहायबो जोंनि बिपिएफआ जोंनि सरकार थानाय समाव जुदिअ बिटिसिआ हाबाखैमोन बे गामिफ्रा बै समावबो बिपिएफ फान्डनिफ्राय गोबां बिल्डिं कनस्ट्राक्सन बानायना होनाय जादों आरो हनै बे सथाय नो माइलनि खाथियावनो भालुकफुं मोनसे डेली मार्केट जायो बधय बिस्तिबाराव जायो बेजोंनो नांजाबनाय मोनसे एकदम गोनांथार लामा बेवहाय 2 कौटिनिबो गोजौआव जों बिपिएफ राजनितिक दोलोनिफ्राय बाव पेकेज हरनाय जादों जों होदों आरो हनै खाथियावनो सारिदुवार जितु सिंगिलिमारि सेन्टार होननाय दङ बेवहायबो 1,26 लाख टाकानि सिसि ब्लक बेवहाय जोंनि बर' रायजोफोरनो सुबिदा जानायनि थाखाय बिपिएफ सरकारनिफ्राय बै समाव हरनाय जादों बिदि गोबां उदाहरन दं दा बेनिखायनो जों रायजोआ साफ्रोमबो मिन्थिखागौ साफ्रोमबो मा होनो गियाथ बेनिखायनो जोंखौ उल्थासो बरायदों बिथांमोना बुंनाय सोदोबफ्रा उल्था जादों गतिके बिथांमोनासो दिनै हाबनो हानायनि कुनु लामायानो गैया जायनाखि दिनै जों खोनादोंमोन इउपिपिएल राजनितिक दोलोआ बे गामियाव फैनानै मोनसे मेल लाफैनायनि बाथ्रा दंमोननो बिथांमोना जोंखौसो गिनानै बिथांमोना फैयाखिसै हयथ' जों खोनादों रायजोनिफ्राय बिथांमोना फैदोंमोन किन्तु बिथांमोना थांफिनबाय होननानै जों खोनादों गतिके बिथांमोनासो हाबनो हानायनि जेबो लामा गैया आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामाखै थेंक इउ